खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी तामुलपुर जिल्ला एबसुआ खुंफुंनाय 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर गेलेनाय बादायलायनाया मैया थुंगिबाय। तामुलपुर जिल्ला एबसुनि 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर गेलेनाय बादायलायनाया कुमारिकाटा दखरा एबसु आरो सुक्लाय सेरफां एबसुनि गेजेराव जानानै थाङो। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बायदियै तामुलपुर जिल्ला एबसुआ 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ कुमारिकाटा दखरा एबसुनि हेफाजाबाव गणेशगुरी गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंदोंमोन। बे गेलेनाय बादायलायनायाव मोन 8 दखरा एबसुनिफ्राय बाहागो लादोंमोन। बेनिनो जोबथा जोलुर गेलेनाय बादायलायनायाव सुक्लाय सेरफां दखरा एबसुआ कुमारिकाटा दखरा एबसुखौ गलसेयाव फेजेनो आरो सुक्लाय सेरफां दखरा एबसुआ देरहासार जानो हानानै 13,000 रांनि चेकजों लोगोसे ट्रफिखौबो मोननो हायो। लोगोसे कुमारिकाटा दखरा एबसुआ रानार्स आप मोननो हानानै 10,000 रांनि चेक आरो ट्रफिखौ मोननो हायो। बेनि अनगायैबो साबसिन गेलेगिरि महरै कुमारिकाटा दखरा एबसुनिफ्राय इजराइल नार्जारी, साबसिन गलकीपार महरै महरीपारा दखरा एबसुनि राम बर' आरो साबसिन गल सोगिरि महरै सुक्लाय सेरफां दखरा एबसुनिफ्राय सोमखोर बर'आ मोननो हायो। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोसिमनि जे थामथि खेब बादायलायनाय बिथांमोना सानसेनि हाबाफारिजों जिल्लानि सिङाव थानाय गासै मोन 8 दखरा आफादखौ लानानै बिथांमोना बादायहोदों आरो दा बादायनाया सोलिगासिनो दं। दसे उनाव फाइनाला जागोन आरो जोबोद मोजां मोनदों फैनानै आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा सानो 13 बोसोर बैसो सिंनि जि जोलुर बादायलायनाय होनाय बेनि गेजेरजोंनो जोंनि गामि गफायाव थानाय जायफोर खुदियाफोर जायफोरा जोनोमनिफ्रायनो फुटबल गेलेनायखौ रोंखायो बिथांमोननो जुदि जोङो मोनसे प्लेटफर्म होनो हायोब्ला मन्च होनो हायोब्ला बिथांमोनखौ फुटबल गेलेनायनि गेजेरजों जोङो बिथांमोननि आथिङाव गावबा गाव गसंनायजों लोगोसे बर' माहारिखौबो जोङो नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव जोङो बर' हारिखौ जोङो मिथिसार होनो हागोन। बे थांखिजों जों दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोसिमनि जि जोलुर बादायलायनाय बेखौ जोङो बादायहोबाय थादों आरो देग्लाय मिरु आफादा 4थि खेब जागोन। जिल्ला आफादफ्रा बादायलायनायनि उनावनो जों बेखौ अक्ट'बर मासनिफ्राय जिल्ला मिरुआव जों बेखौ बादायनो थाखाय थांखि लानाय जादों। जिहेतु गेलेनाय बिथिंखौ नोजोर होआलासिनो गोबां जौगानायखौ नुनो बेनि सायाव जोंनि थांखियाव बेनो जे जों नुदों बे 4 बोसोर 5 बोसोराव जेब्ला मिरुआ जोलुर बादायलायनायखौ जों होनाय जादों जों गामि गफायाव थानाय गोबां जायगायावनो जोङो फुटबलनि फारसे जोंनि उन्दै उन्दै खुदियाफोरखौ जोङो गामि गफायाव गेलेनाय नुदों आरो जों सानो बे गेलेनायनि गेजेरजोंनो गथ'फ्रा आथिखालाव जों नुदों जायफ्रा स्कुलाव फरायनाय गथ'फोर दङ जायफ्रा कलेजाव फरायनाय गथ'फोर दङ मेनलि बर' गथ'फ्रा आरोखि माने जायखौ जों एन्टि ससियेल एलिमेन्ट्स होनो जायफोर समाजनि बेरेखा खामानिफोर जेरै ड्राग्स जानाय जुवा गेलेनाय मबाइलाव बायदिसिना गाज्रि जिनिस नायनाय बेफोरखौबो जों होबथानो हायो नामा बेखौ जों सानदों आरो जों दुलाराय बर' फिसाफोरा सानदों जोंनाव मोनसे तथ्य दङ 28% जोंनि बर' खुदियाफ्रा माने फरायनायखौ गारबोदों बै ड्रप आउट जादों बोसोर बोसोर ड्रप आउट जादों बेखौबो जों होबथानो हायो नामा बे मोनसे फुटबल गेलेनायनि गेजेरजोंनो जों दुलाराय बर' फरायसाफोरा सानदों आरो जोंहा मोनसे प्रेक्टिकेलि जों जाफुंनाय नुदों मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फाया जि मोनसे सिमां नुदोंमोन गेरेमसा माहारि दानाय आरो बेखौ मोगथां महर जाफुंहोनो थाखायनो आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव 2024 मायथाइयाव जोङो बड'फा FC होननानै जों मोनसे फुटबल क्लाब दादोंमोन आरो गिबि देग्लाय 2025 मायथाइयाव जोङो जुननिफ्राय जुलाइसिम जानाय जे गुवाहाटीनि नेहरू स्टेडियामाव अल आसामाव जोङो 39 पइन्ट मोननानै इन्टार क्लाब कम्पिटिसनाव आन्डार 13 बड'फा FCआ 39 पइन्ट मोननानै जों आसामनि गेजेरावनो नैथि मासियाव गोलैनो हादों आरो दा जोंनि बड'फा FCआ इन्डियाननि आन्डार 13 आई लीगआव गेलेनायनि जों खाबुखौ मोन्दों आरो बे जोंनि थाखाय मोजां आरो फैबाय थानाय समफ्राव जोंनि बिमा बिफाफ्रा जुदि दुलाराय बर' फरायसा आफादखौ बे जोंनि जि मावथांखियाव हेफाजाब होयोब्ला जों सानो फैबाय थानाय समाव जोंनि बर' खुदियाफ्रा नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलावबो गेलेनायनि खाबुखौ मोनगोन आरो गावबा गावनि आथिङाव गसंनायनि जि खाबु बेखौ मोनगोन होननानै दुलाराय बर' आफादा जोङो मिजिंथियो। थेंक इउ। नंगौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन लेखा तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव जे दुलाराय बर' फरायसा आफादा रनसायनाय जि मोनसे मावथांखि बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि जि मोनसे मावथांखि दा बे मावथांखिखौ मावफुंनायनि थांखिजों बा बे मावथांखिनिनो मोनसे आयदा हिसाबै
13 बोसोर बैसो सिंनि जि उन्दै गथ'फोरनि जि जोलुर बादायलायनाय हाबाफारि बेखौ तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय 3थि खेबनि थाखाय जोङो खुंफुंदों आरो बे तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे 3थि खेबनि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय बे हाबाफारियाव जों फुंनिफ्रायनो लानाय जादों। दा गिबियाव जोङो आर'ज गाबनाय आरो बेनिफ्राय गौथुमनि जि फिरफिला बिरहोनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावनाय आरो बेबायदिनो बर'आव जोंनि हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जि जोंहा 5,000निबो बारा मुंख्लं जादों बै मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै जोङो मुंख्लंफोरनि मुङावबो आलारि बाथि सावनाय लोगोसे बिबार बावनाय हाबाफारि जों लादों आरो बेजोंनो जोंनि दिनैनि जि जोलुर गेलेनाय बादायलायनाय बियो जागायदों आरो दिनैनि जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ जोंनि तामुलपुर बियाबनि जोंहा MLA जलेन दैमारि बिथाङा जोबोर मोजाङै जोंनो बेखेवनानै होलांदों आरो बेनि गेजेरजों जोङो देग्लायनि 3थि खेब जि जोलुर गेलेनाय बादायलायनाय बेवहाय गासै जोंहा 9 जोंहा टीम फारियै सुक्लाय सेरफां महरिपारा जोंहा माने गरेस्वर साहा रंगिया दारकुसि तामुलपुर कुमारिकाटा आरो बेबायदिनो जोंहा नाग्रिजुलि गासै 9 गेलेनाय हान्जाया बेवहाय बाहागो लायो आरो बे जों जोलुर गेलेनाय बादायलायनाय लानायनि दुलाराय बर' फरायसा तामुलपुर जिल्लाया जोंहा गोबां थांखि दङ। जे गिबि थांखिया जाबाय जे एबसुनि जि मोनसे मावथांखि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बेखौ जाफुंहोनाय आरो नैथियाव जोंहा मा होनो जोंनि गेलेगिरिफ्रा जोंनि गामिनि फिल्डआव जोंनि माने ओनसोलनि फिल्डआव गेलेबाय थाब्लाल' जानाय नङा जों बै गेलेगिरिफोरखौ जोङो आसाम लेभेल स्टेट लेभेल नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेलाव जोङो लांनांगोन आरो बेयाव दैथायहरनोबा लांनांगौब्ला जोङो बिथांमोननो मोनसे स्टेजनि प्रयोजन जायो प्लेटफर्मनि प्रयोजन जायो दा बे प्लेटफर्मखौनो होनो थाखाय जोङो थांखि हिसाबै जों नैबे हाबाफारिखौ लादों आरो बेनि अनगायैबो जों बयबो मिथिखागौ जे आजिखालि गेलेनाया मोनसे माने केरियारनि अपसन जाबाय आरो बे केरियारनि जि मोनसे अपसन जाबाय गेलेनाया जों बेखौ जोंनि गथ' गथायफोरखौ तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय जोंनि लाइमोनफोरनो बा उन्दै गथ'फोरनो जोङो मिथिहोनो बुजिहोनो जोङो नाजादों बेबो मोनसे जोंनि थांखि आरो बेबायदिनो जोङो नुदों दिनै जोंहा गेलेनायनि गेजेरजों जोङो मा होनो जोंनि हारिखौ बुहुमाव गायसननो हायो जिबायदि जोंहा हलिचरन नार्जारिया जोंनि बल गेलेनायजोंनो बा फुटबल गेलेनायजोंनो बिथाङा जोंखौ माने बर' हारिखौ नेशनेल लेभेलाव गायसनबाय दुर्गा बर'आबो जोलुर गेलेनायनि गेजेरजों बर' हारिखौ माने दिनै नेशनेल लेभेलाव गायसनबाय अंकुसिता बर' दिनै जमुना बर' बिथांमोना बक्सिंनि गेजेरजों बा गेलेनायनि गेजेरजों बर' हारिखौ दिनै मुलुग दरबाराव जोंनि बर' हारिखौ गायसनदों थिग बेबायदिनो जोलुर गेलेनायनि गेजेरजों जोंनाव जे जोंनि गथ'फोरनाव बर' हारिनि जोंनि गथ'फोरनाव जोंहा मा होनो जोंनि जोलुर गेलेनाया बे माने जोनोमनिफ्रायनो फैफानाय होनबाबो बे बांद्राय बुंनाय जाया जोलुर गेलेनायाव जोंनि गथ'फ्रा जोबोर रोंखा राखा आरो बे जोलुर गेलेनायनि गेजेरजों जोंनि माने बर' हारिखौ जोंहा बुहुमाव गायसननांगौनि थांखिजोंबो जोङो दिनै नैबे जोलुर गेलेलायनाय बादायलायनायखौ जोङो लादों आरो बिनि गेजेरजों जोङो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय जोंनि इयुन जोलै जोंनि उन्दै उन्दै गथ' जायफोर जोंहा जोलुर गेलेनायखौ मोजां मोनो बिथांमोननो जोङो गावबा गाव दाफुंनायजों लोगोसे बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा महरै गायसननायनि जि मोनसे सिमां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानाय बेखौ मोगथां महर होनो थाखाय जोंबो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नाजादों।